गोजोन फुं लोगोफोर, दिनै आं दोंसे खन्थाइ आवरायगोन। खन्थाइनि मुं नाथाय आं बोहैबाय थायो नोंनिसिम दैमा बादि। नों आंखौ गोसोथोयोना गोसोथोआ बेनि बागै मिथिनो लुबैलिया आं। दानिया बुंनानैबो लानाय नङा आंबो बेसेदि नोंखौ आंदि गोसोथोबायो। नोंनि थाखाय गोजावनानैबो गैया आं, गोदोनानैबो गैया आं, राजा लामा बादि गोग्लैसोनानैबो गैया आं। नाथाय आं बोहैबाय थायो नोंनिसिम दैमा बादि। नाथाय आं बोहैबाय थायो नोंनिसिम दैमा बादि। नोंनि मुं लानानै गोबां सम आरो गोबां थासारियावनो। जानो हागौ नोंनि थाखाय आं बेसेन गैया, बेसेन दंबो जानो हागौ। जानो हागौ नोंनि थाखाय आं बेसेन गैया, बेसेन दंबो जानो हागौ। नोंनो आंखौ नाङाबो जानो हागौ, एबा नांगौबो जानो हागौ। नोंखौ हास्थायखोमानाय गोसो दं आंहा। जुदि नों बेनि बेरेखाब्ला आं नोंखौ हास्थायालासे थानोबो हायो।